खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो मोनसे गुबुन दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' दिनैनि बे भिडिअआवहाय नोंथांमोना क्रिसमासनि थाखाय माखासे मानि गोदान दखनानि कालेक्शनफोरखौहाय नोंथांमोना नुनो मोनगोन थ' गोबाङा साननो हागौ जे आङो मानो समावहाय आखाइजों दानाय दखना बुङो होननानैहाय ना थ' आं बेखौनो होनो गोसो जायो जे दखनाया दिनै गाबोन पावारलुम एन्ड हेन्डलुम मोननै रोखोमनि थायो थ' माखासेया मेसिनजों दानाय थायो आरो माखासेया आखाइजों दानाय थायो थ' आखाइजों दानाय दखनानि कालेक्शनफोर नोंथांमोननो आं देखायगोन ओरैबादि मोजां स्मुथ आरोना थ' दायो क्रिसमासाव गासैबो अफारावहायनो खमावहायनो आङो हरगासिनो दङ थ' नोंथांमोना जायफ्रा दखना बायनो थाखाय क्रिसमासनि थाखाय बा हाबाफोरनि थाखाय नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला नायलांदो गोदान कालेक्शनालाय गोबांनो सफैदों दिनैहाय आंना थ' बेखौ देखायोबो दिनै आं नायदो मोनसे नायलांदो लोगोफोर नायलांदो नै ओरैबादि मोजां आरोना कालारबो कालार डिजाइनबो ओरैबादि मोजां नायदो नै बेखौ दायो नोंथांमोना मोनगोन गासैबो क्रिसमासनि अफारावहाय दै थ' नैबे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन गासैबो नेशनेल इन्टारनेशनेल गासैयावबो डेलिभारि मोनगोन नोंथांमोना बेनि कालारखौहाय फसायब्रेनायखा आंनि बियो नायदो लोगोफोर नै ओरैबादि समायना मा होनोथाय बेखौ बादाम कालार ना मा होनो कालारनि एसेबां आइडिया गैया आंनावहाय खिन्थु माने ओरैबादि समायना आरो आगरफ्राबो नायनानै लादो नै गाननोबो बिराद गुरै आरो स्मुथ सफ्ट जागोन दै जायनो नांगौ गासैबो खिन्थु लिमिटेड पिसावखा माने नै भिडिअ होनाय लोगो लोगोनो दाथ' क्रिसमासनि अफारावहाय नालाय गासैबो बुक जाजोबखायो बेनिखायनो जायनो नांगौ फसायोबा थाबैनो अर्डार होनानै लाखा थ' नायदो नै आरोबावनो ओरैबादि मोजां मोनसे डिजाइनावहाय पिंक कालारावहाय थ' खम बेसि बयबोनो पिंक कालारनि बिरादनो लाभार जायोना पिंक लाभार थ' पिंक लाभारफोरनि थाखाय नै ओरैबादि मोजां मोनसे डिजाइनावहाय दायो मोनगोन नोंथांमोना क्रिसमासनि अफारावहाय लोगोफोर नै बेसर बिबार कालारावहाय ओरैबादि मोजां दानि जे आं पिंक कालाराव देखायदोंमोन बे डिजाइनानो गाननोहाय गुरै आरो स्मुथ जागोन दै थ' नोंथांमोना दायो बेखौबो मोनगोन जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय नोंथांमोना अर्डार खालामनानै लानो हागोन नायदो नै लोगोफोर ओरैबादि मोजां आरोना कालारावहाय बे डिजाइनखौनो बे पिंक बेसर बिबार कालाराव जे आं डिजाइनखौ देखायदों बे डिजाइनानो ओरैबादि मोजांखा केमेरायाव माबोरै नुदों आं मिथिया लोगोफोर खिन्थु मोगथाङावहाय नायनो ओरैबादि मोजां मोनखादों आं बेखौहाय थ' नोंथांमोना जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन नायदो लोगोफोर नै बेवहाय आरोबावनो हालका पिंक कालारावहाय बे एखे डिजाइनानो ओरैबादि समायना आरोना नै गुफुर मिन होदेरदों आरोना फास्रानि डिजाइनखौबो नायनानै लानो हागोन ओरैबादि मोजां थ' नोंथांमोननो जायफोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गाननोहाय स्मुथ गुरै जागोन दै खायफाया सोंहरो नालाय थ' बेनिखायनो आङो बुंनानै होखाबाय भिडिअआवनो गासैबो दायो क्रिसमासनि अफारावहाय नायदो नै लोगोफोर ओरैबादि मोजां मेरुन कालारावहाय आरोना गल्डेन आगर एरनाय जायनो नांगौ लिमिटेड पिसाव दंखायो थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गाननो गुरै जागोन दै आरो फंसे बाथ्रा आं बुंनानै होखायो थ' आंनाथ' डिउटिबो थायो नालाय आङो सब समय रिप्लाय होबाय थानो हाया अनलाइन थाबाय थानोथ' हाया नालाय बेखायनो नोंथांमोना आंनोहाय जायनो दखना नांगौ नोंथांमोना मेसेजखौ हरनानै दोननो हागोन जेब्ला आं फ्रि जागोन होमब्ला आं नोंथांमोननो गासैनोबो रिप्लाय हरगोन अननानै गाज्रि दामोनाखौ नायबावदो नै लोगोफोर लेटेस्ट डिजाइनावहाय आरोना गोगोम मोजांखा जायनो नांगौ एकदम लिमिटेड पिसाव दङ नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन गाननो गुरै आराम जागोन ओमफ्राय नै फास्रायाबो नायनानै लानो हागोन नै अरनाया ओरैबायदि हेभि डिजाइनजोंहाय दानाय आरोना आखाइजों दानाय बेफोर गासैबो खिन्थु पावारलुम नङा दै बियो मेसिनजों दानाय नङा आखाइजों दानाय गोजा
नायदोनै लोगोफोर गुफुर कालारावहाय गोदान मोनसे डिजाइनावहाय नोंथांमोना दायो बेखौ मोनगोन तो गुफुरखौहायबो बिरादनो दायो क्रिसमास नालाय क्रिसमासाव जावहाय गानलांनो थाखाय गोबाङानो बेफोरबायदि गुफुर कालारफोरखौहाय बिराद मोजां मोनो आरो क्रिस्टियान वेडिंफोरनि थाखाय जायनो नांगौ तो नोंथांमोना बेखौ मोनगोन दायो नायदोनै नोंथांमोना लेटेस्ट डिजाइन दै बियो गोदान ओंखारनायसो बे डिजाइना गोदान बानायनाय दानिसो तो बेखौ नोंथांमोना दायो मोनगोनसै ओरैबायदि मोजां आरोना बे कालारावहाय नोंथांमोना बे लेटेस्ट डिजाइनावहाय बेखौ दायो मोनगोन केमेरायाव मारै नुदों आं मिथिया खिन्थु मोगथाङावहाय ओरैबायदि मोजां समायना आं सानो बेखौहाय जुदि सोरबाफोर लायोब्ला बे माबाखौहाय फस्थायनाय नङा होननानैहाय आं गावनो बिराद मोजां मोनखादों तो नायदो नोंथांमोना जायफ्रा पसन्द जायो नोंथांमोना थाबैनो अर्डार होनानै ला गासैबो लिमिटेड पिसाव नायबावदो नै आबौमोन आगैमोन ओरैबादि मोजां आकाशि कालारावहाय आरोना दायो नोंथांमोना बेखौ मोनगोन जा मोजांखा गाननोबो आराम स्मुथनो जागोन तो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय तो आबौमोन आगैमोन दायो आं नोंथांमोननोहाय माखासे मानि पार्टनि कालेक्शन देखायो नायदोनै बेफोरो गासैबो पार्टनि कालेक्शनफोरखौ दायो नोंथांमोना आंनियाव मोनगोन गासैबो क्रिसमास अफाराव मोनगोन दै तो नायदो कालारफ्रा ओरैबादि मोजां बेयो फान्थाव कालार ना मा होनो बेगुनि कालार तो बेगुनि कालारावहाय बेखौहाय दायो नोंथांमोना मोनगोन ओरैबादि समायना गुफुरफोरखौथ' बेरख्रांलायखागोन कालारानो तो दायो नायदोनै नोंथांमोना ओरैबादि मोजां गुमु कालारावहाय बेखौ दायो नोंथांमोना मोनगोन ओरैबादि मोजां आरोना तो जायनो नांगौ नोंथांमोना दायो बेखौ आंनियाव मोनगोनसै पार्टनि ब्लाउज मोनगोन फास्रा दङ लोगोसे तो नोंथांमोना दायो नायदोनै बेयो गोथां कालारावहाय बेखौहाय मोनगोन नोंथांमोना ओरैबादि मोजां समायना बेबो पार्ट दै नै ब्लाउज पिस सेट दंफायो बेफोरखौहाय दायो नोंथांमोना आंनियाव मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हागोन दायो अफारावहाय सोलिगासिनो दं गासैबो नायबावदो नै ओरैबादि मोजां मेहेन्दी कालारावहाय नोंथांमोना नै दायो बे पार्टनि कालेक्शनखौबो मोनगोन आंनियावहाय नायनानै लाखादो नै डिजाइनफ्रा ओरैबादि समायना फास्रानि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लानो हागोन रायजोफोर नै नायबावदो ओरैबादि मोजां घि कालारावहाय आरोना बेबो बे पार्टनि कालेक्शनखौ दायो नोंथांमोना आंनियाव मोनगोन माने आं गासैबो दखनाफोरखौनो फसायब्रेनानैहाय फाग्लि बायदि ओइ गाननायनो लुबैबाय होनदों नालाय बेखायनो मामिया मिनिदों आरो आंखौहाय दखना फानग्राया बिदि जायोमोन आरो नैबे कालाराथ' ओरैबादि थोस्लाबलायाखै आरोना ओरैबादि मोजां कालारा तो जायनो नांगौ नोंथांमोना दायो बेखौ मोनफिनबावगोनसै दाखालि आङो स्टकआवहाय खालि जानायखायनो माखासेफोरनो हरनो हायाखैमोन तो दिनैहायसो गासैबो फैफिनजोब्बाय जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हाखागोन नङाबा मोननाय नङा दै ओरैबादि लिमिटेड स्टक आरो लिमिटेड पिस आबौमोन आगैमोन दिनैहाय आङो बे मानि कालेक्शनखौल' आं देखायथ'नोसै नेक्स्ट भिडिअआवहाय आरोबावनो आङो माखासे मानि जे कालेक्शनफोर दंबावो बेफोरखौ आं देखायगोनसै मानोना भिडिअ बांद्राय गोलाव जायो नालाय तो जायफोरनो नोंथांमोननो क्रिसमासावहाय दखना नांगौ नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामनानै लानो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय नायगिरिफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बयनिबोसिम गोजोन्थों